हेलो एवरीवान खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ खुलुमनाय सिबिनाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो इसोरनि अननायाव मोजां दङ जोंहाबो मोजां दं आरोना लोगोफोर नै आङो दिनै फुंनि 8था जाबाय आरोना लोगोफोर आं दिनै मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोनजों शेयार खालामलांसै न'आव दंफैयो नालाय आङो आंनि जोनोम गामियाव एसे शेयार खालामलांसै आङो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर जोबजासिम आरो आंनि चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामना होआखै दासिमबो अननानै खालामना होबानो जाबाय लोगोफोर नै जोंना न'आवनो आरोना गोदो जिबायदिमोन जों उन्दैयाव दासिमबो बेबायदिनो दङ ओमफ्राय नैबे दखानाल' गोदान जादों आरोना लोगोफोर दखान होदों मेथाइ लालायबाय नै बिमायंनि दखाननिफ्राय मेथाइ हानो आरो जायो जोंहा आब'आ दखान होयो आरोना नै आब' सासे दङ ओमफ्राय बिनानाव सासे दंबायो आरोना हाबा जानो आब' सासे बिनानाव सासे ओमफ्राय इसोर नै दखान होयो आरोना फिसानो गलिया मोसौ खाहैथ'वाखै नै मोसौबो दङ गाइखेर सेरखांबाय बिबारा जि मोजां जानानै दङ लोगोफोर बेयावनो लोंदो साइजा एसे बिनु आरोखि ओइ आं साइज जायालै खम जाबाथाय गैला खाना गोरोन मानसिफोरखौ रावखौबो खेबला आं पापिफोरखौ मानसिफ्रानो रावबो गस्ला गानि गोजा माइ गायनानै निग्र' बायदि जाजोबनाय मानसिफोर मैखुन लोगोफोर नै जा मोजां जानानै दङ नै गाम्बारि मुरायाव गाम्बारि बिफां दंमोन बेयाव लोगोफोर दानफायनानै नै दा गावलां जानानै दंथारो गासिबो खाजोबगोन बांद्रायगोन नस्थ'बो जागोन खोमा ने हो खानानै हो बिदिखौबो बायो गाम्बारिनिखौ नङा बे माबानिखौ खाजोबसै खाजोबबाय मैथाया जि आराम जानानै दं नै थास' आथिं खादों मालाय नै न'नि जोंनि बारियावनो मोनबाय आरोना नै खोथिया फोग्राफोरनो खोथिया फुग्राफोरनो थास' आथिं जाहोगोन लोगोफोर नै जोंहा खोथिया फुगासिनो आरोना हाल जांख्रानि ओमफ्राय आंबो एसे फुफानोसै फुयैया गोबाव जाथारबाय आरोना 15 बोसोरसो जाबाय नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला लोगोफोर जों फुबाय थानोसै बेसोरबो गासिबो खाथि खालानि आरोना मादैमोन बाजै आरो न'नि जोङो आब' आं बोराय बिटिसि एनसे भिडिअ बोराय Ini
Đây लोगोफोर फाफु खाबावनोसैलाय मुथाथाम नङाबा मुथाब्रैजों मोनसे फाफु जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै फाफुआ दै खानबाय ओमफ्राय बेयाव बस'बाय बेयाव लाबावबाय बेयाव थेबबाय आरोना जेबो माबा नांलाया आरोना जाबाय फुखांबाय नै लोगोफोर थोसिगोननो नै एसे थाबाय आरो बैयावबो रोगानांसिगोन फिनबाय बेखौ बैखौ बेयाव लाबोनांगौनो नै सोगासिनो आदाया दुब्लि बारियाव लांनो दुब्लिया गोजानावसो नालाय बैथिं गामि जोबथायाव नै सोगासिनो ओरै नाहरदोब्रा आदा जोंनि सासेल' नायल' जाल' खोथियाया गोलावद्राय आरोना लोगोफोर ओंखायनो खोथियाखौ एसे हास' लाबाय ओमफ्राय बस्थायाव सोबाय आरोना ओमफ्राय आङो बैथिंजायनिखौ रोगा होफैदों आदा बाजै ओमफ्राय आब' हास'गासिनो नै फिसाजोआबो होबाय हास'नाया आदानि फिसाजो गावहाबो हास'नो दावराव नैबे बाजै आङो लाबोगासिनो आरोना बैनिफ्राय रोगाना होफैगासिनो बिनानावा जोंहा नै फिसाजोखौ लानानै जिरायगासिनो गाबोननो जांख्रा जागोन आरोना गाबोन हाजोबसिगोन हाल जांख्राया गाबोन जासिगोन दिनै रोगानानै दोनहैजोबसिगोन खोथियाखौ दुब्लि बारियाव फुखांबाय लोगोफोर दुगैनोसै ओमफ्राय नै माबा रेनब' ओंखारदों आरोना लोगोफोर जायख्लं बर'नि जायख्लं ना मा होनो नानानि जायख्लं बिबैया आंखौ दादैखायनो जोंनि आइया हनै गावहरो लोगोफोर नायलाय नै जायख्लं ओंखारदों आरोना लोगोफोर नै वाव ओरैजाय गोमोरबाय बेयावल' नुगासिनो आरोना लोगोफोर बेसेबा गोबावनि उनावहाय दिनै जायख्लं नुबाय आरोना लोगोफोर जायख्लं नुयैया गोबाव जाथारबायमोन लोगोफोर क्लाउडा मादि जानानै दं माबा जोमैया आदानि फिसाजोनो बियो आदानि सानै फिसाला सासे फिसाजो सासे जोंनि सानै आरो बिनानावनि सानै गथ'फोर ज' आरोना लोगोफोर बेबादि लोगो मोननायखायनो बिबौनाव फैनो लुगैयो आरोना गरम बन्द मोनबाथाय खालि जै बन्द मोनबाय बेयावल' खंखरफुर होनखायो नै फिसालाया हनै बन्द मोनबाथाय एकदम खंखरफुर बन्द मोनजेननिफ्रायनो बुंखाबाय थानाय आरोना लोगोफोर खंखरफुराव थांसै ओमफ्राय आंसो लोमजा गागोदानखाय लाबोथ'वाखैमोन आरो ओंखायनो नै खुलिहांबाबो फैनांबाय आरोना लोगोफोर गायनाय लोगो मोनफैबाय गायखांबाय माखासे ओमफ्राय गाबोन हाल जांख्रा जासिगोन बिस्रा बिबाराबो जा साइस जानानै दं लोगोफोर जोंना न'आ गोदोनिफ्रायनो बेबायदि आरोना लोगोफोर ओमफ्राय बे खाफ्रानिसोमोन गोदो जों उन्दैनिबाथ' हानि न' गोजा आरोना लोगोफोर मुगै नाङा बेबायदिनो जोबोद सान्थि गोजोन आरोना लोगोफोर जोंहा बाबायाबो गैला
बाबा गैयिया बोसोरनैनि बारबाय, बोसोरथामानो जानोसै। दुगैना लानोसै लोगोफोर आङो। दुगैनोसै लोगोफोर, ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर। जाय चेनेलाव गोदान नायसनफ्लांदोंबा साबस्क्राइब खालामनानै गालां आरोना लोगोफोर। होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय। बाय।